गस्ला सोमावनानै गान ओरैनो खनफ्लाखो ना माखो बाल गानखौ रोङोना रोङा बुजिदोंना बुजियाखैथाय मा फाग्लि बायदि खुगा सोमावलाबाय थाखो नोंलाय ओरैनो टेक्कासुलि बायदि रोंला गिटार एसे सोमावनानै मानसिफोरनो रोंनाय बायदि दिन्थिनायालाय नोंहालाय मा जाखो ना मेगन सादों फाग्लि हायोबा नोंबो सोमावफाबानो जायोना खुगाखौ आं टेंकि खालि खालामगौमोन हे जायगा खालि मोनबा टेंकि खालि खालामाबा आं गोजान सालायनो हानाय नंलाहाय टेंकियानो गेब्रां जाबाय आंना मा टेंकि खालि जाखांबाय फाग्लि गारिनि टेंकि ना आसोल टेंकि जाखो आं मिनिनानै थैसिगोनहाय माबे टेंकिखौ होनखो नोंलाय देरहाबायहाय सालाखौ लागाव दाना बिरनोसै थौ टेंकिया खालि जाबाय फाग्लि खय लिटार खालि खालामनानै फैखो टेंकिखौलाय फुल खालि दासो सान्थि मोनलायबाय आं दानिया अबाव थाङो थौदोल' नोंनि माबायदि सारप्राइज जायगा बियो माबायदि नुफेरि जायगा आं नुयि जायगाथ' गैखाला ओमफ्राय दा नों अबे मोख्राबारियाव लांनो नागिरदों ना मैदेर बारियाव लांनो नागिरदों लांबानो जाबाय लामाखौल' मोजां खिथिलांबानो जाबाय आं सालायगासिनो थानोसै मोख्राबारि नङाहाय फाग्लि हाजो बारियावसो लांनो नागिरदों आं नोंखौ थोब सालायबाय थादोल' आं खिथालांबाय थानोसै बा समायनाथ' जायगाया बिराद मोजां समायना हा माला फैखोमाया नोंलाय आंखौ गारनानैलाय एसेबो खबर होथाराखै माला फैयामोन नोंलाय आयु बिदि फैखोमायो आरो नोङो आंखौ गारनानै ना बयफ्रेन्डजों फैनायखाय खिथायाखैमोन आयु हारस'लायलांबायसो आङो जायगाया थान्दाखायनो एसे गस्लायाबो थेपा थेपि गाननानै फैनायखायनो एसे गुसुजों जाबजों हारस'लायलांबायसो फाग्लि आंजों हायो नोङो दाख्लै हायो खरबलाजों फैदों आङो बेवहाय बेरायनो जि मोजां मोननानै थाखोमानायखाय आङो नोंखौ लाना फैजाबाय दिनै आयु देंदेले दें देंदेले दें देंदेले दें देंदेले दें जायगा मोजांखाय मोसानो लुगैबायहां दे आं आखाइ खबनोसै नोङो थिगसे हाग्रा गुलायनाय मोसादो थांसै एसे मोसालांबायसोहाय टिं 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 दासो मोजाङै खोनादों नै जाम्बि फेरेन लाभलि लगायनो थिनदों लगायनानै लानो हाथाय एसे गोसा मिनिनानै थैसिगोन आङो फाग्लि नोंहा मा ब्रिकेट जालाबायखो ब्रिकेट होननायखौलाय